जे पार्टी मुंगो त्रिपुरा हासनी रेपार नि सिनिजांनाय जुंगली देवरमानी गायरं रेस्टुरेंट मुगै बिना आरो फानक तमानी शांति बाजार फानक तमानी त्रिपुरा सा सिविल सोसाइटी ने बखाक्तै 8टा सान मुंगतै 10 अक्टोबर 2025 सातमारिगो त्रिपुरा हासे गनाङैनो 24 घन्टानि बन साखलायखा अ बन साखलायजामोन हाइख्लायनो फुंनि 6टानि सिमि हासिनि गोरों बाजार हातिरगो दुकान मुथुबलायखा लामा कासुलायखा लामाव टायार सगै लामारगो कासलायमास नुगैमानखा आबो हाइख्लायनो राजाखर आगुलिनि उत्तर गेटआव गारि टायार सगै लाहारो आसलायमानसों नुगैमानखा जे सिविल सोसाइटी बागदि जे साखलायजा तमा हाइख्लायनो हारितनि 3टा जराफाइनो राजाखर आगुलिओ जे बन खायतमनि आबो रसामानि नुकजाखा बर पुइलाव साखलायमानि 24 घन्टा त्रिपुरा हासे गनाङै बन खायजानाय हिनै फियाबा 9 घन्टा नि बिसिंगनो जे बन खायमानि रसायन हारजाखा राजाखर आगुलिओ रसायन हारजाखनो त्रिपुरा हासेनि गोरों आमजायो रसाजायाखौ अब हाइख्लायनो कमलपुरनि शांति बाजाराव जे अबनो हामजानाय रसायाखौ फियाबा आबनो हामजाया बरबो दङो जे आ स्ट्राइक रिमानबो साजाया बर दङो तामनिगे जे कुन मानिनो हामजाया आबो तंनाय शारिकनि जराव शांति बाजाराव किसासो मानि फाननाय एबा दुकान नायरो अबनो मानि आंगै दुकान खुलना बागै साइटक लाखा फियाबा आरो जे अबनो हामजानाय गोबांमा लुक्र तंमानि बर थांगै माना खलायखा जेफ्रो माना खलायो गाय आयंगो साजागे बदल बतंग बरकनि बिसिंगो किसासो कक बांलायखा आप्रो जिमो जें लायखा कुनै बदलनि बिसिंगो किसासो वालायनानि कक बांलायनानि वालायमानि यागुला खैनो आरो तिप्रा सारं जे दुकान तंमानि फानक गोबांमा तंमानि आबो खुंसा पुइला सकजावरि जाखा दिनै साले बाजारो वाजरो दिनै स्टेगनो मानि आंगय दिनै दुकानो बखौ बायखा देनाजे बर जुनो दामखाय सकजावरि मानि न खोनावै जे यां बन हामजनाय दलसा बदल बर बेलेग हे जलि जागै बेलेग हे टेंशन नांगै कनै बिसिंगनो बुलाय तगलाय लायखा गोबांमा साक दुखमा लायखा कनै दिगिओनो अब हाइक्ले पार्टी तंगनो मोथा थांतनिवो शालिमा ब्लॉगनि वीडियो अभिजित मजुमदार ते इंजीनियर अनिमेश हा आरो थाङै सौक्या कनै बदल बिसिंगो बुलायमावो मोथा थांतनिवो बंनि सागबो कनै दिगिनि न दुखुमानका तामिकै बुलायमा तगलायबा जागबो साबो बुया आवतो साविमालिया आ पार्टी मुनु थाङै बरकसि बिसेक बालायखे सागु दुखुमानखा यागुलो बरनो साखामनोबो तलांजाखा आबो हाइख्लायै जे बिडिसि साग दुखुमान तंखाय आरो तंनाय जे पुलिसाव बरबो नासिमालिया फायरिं खायनायखा एबा गुलि कोना नाखा जे प्रो गुलि कगो कनै दलनि बिसिंगो खरकसा जे यां अबनो हामजानाय बदलनि फासिंगो अजित देवरमा मुंगै खरकसानि याकुंगो गुलि नाखा गुलि नामा लगे लगे न bo aro na patak sak lai thangka basai malia
yagulo ang gulinang jano pal bakak ti sawi romoi sakhamdago tlang lakya singorote bondugi mankha je a party mungo Tripura hasani rapper ni sinijangnai jungli dewarmani gaireng restaurant mungoi bina aro phalok tongmani Shanti Bazar o phalok tongmani bebagno sokjawri jakha bebag mani tamono joto thapla sawi thamakya free samko bulan coba mandi je amse kolom tikhi klai a phalong ti samani bebagno thapla sajak abon bage belekno kha khamjagoi bobo bini Facebook ni bisinte lukrangno khonuka je a party mungo sak deranai video Obijit Majumdar tei engineer Onimesh Saha bono sakhamdago thangi naikha Tripura hasini CM Dr. Manik Saha phiaba जों अमखै नुग्लिया जे पुलिसनि गुलि नांगै साखामनो क्लाइनाय ताखुब अजित देवरमानो नायमानि के आबोसों नुगैमानलिया फेसबुक एबा गौमा निउस चेनेलनि बखाक्ति आरो सीएम थारा थांगा नाजा नाखिया आबोसों नुग्लिया पाइथागो सुनुगै मानखा जे शान्ति बाजारनि पार्टी मुंगो जे साक देरनाय फालक देरनाय बरकनो दलाय डिस्ट्रिक्ट नि बखाक्तै रां रजानाय बेबागै 6,60,000 रजानाय जे आ पार्टी मुंगो खटिंग नायरनो आबहाय नि साकलायका दलाय डिस्ट्रिक्ट नि बखाक्तै